खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोन बयनिसिमबो गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ बावहरनायजों लोगोसे सोरजि द क्रिएटिविटी चेनेलाव बरायनानै लाग्रोनाय जालायबाय। दिनै 24 नभेम्बर 2023 मायथाइनि माखासे गोनांथार खौरांफोरखौ नोंथांमोननि सिगाङाव फोरमायथिना होनो आवगायनाय जालायबाय। नोंथांमोनहा नायनानै जुदि मोजां मोनोब्ला लाइक खालामगोन, शेयार खालामगोन होनना आसा खालामबाय। लोगोसे चेनेलाव गोदान फैदोंब्ला साबस्क्राइब खालामनानै लानो थाखायबो गुरै खावलायनाय जाबाय। थ' बिदिब्ला जोङो दिनैनि माखासे गोनांथार खौरांफोरखौ खोनासंलांदिनि। प्रमद बर' दैदेननाय बिटिआर सरकारा जोबनो गैयै समसिम थांगासिनो दङ। इउपिपिएल दोलोखौ सोरबाया फोजोबस्रांनो साननाया जेब्लाबो जाफुंनाय नङा बाथ्राफोरखौ बुंथिनानै होदों बिटिआरनि मावफुं सोद्रोमा नीलुत स्वर्गियारी बिथाङा। मिथिनो मोननाय बायदिब्ला आथिखालाव राजनितिखौ नोजोर बोनानै गुबुन गुबुन राजखान्थि दोलोफोरा गावजों गाव मोनसेया मोनसेखौ अजद होलायबाय थानायखौ नुनो मोनबाय थानाय जादों। जेराव आथिखालाव हाग्रामा महिलारी दैदेननाय बिपिएफ राजखान्थि दोलोआबो आथिखालनि इउपिपिएल सरकारा बिटिआरखौ सामलायबाय थानाय समावनो इउपिपिएल राजखान्थि दोलोखौ थाबैनो जोबस्रांलांसिगोन एबा बायदि रावफोरजों अजद होबाय थानायखौ नुनो मोनबाय थानाय जादोंमोन। थारैनो बेफोर बाथ्राफोरनि फिननाय होनानै मैया बिटिआरनि मावफुं सोद्रोमा नीलुत स्वर्गियारी बिथाङा खौरां बिजोंफोरनि गेजेरजों रोखायै बुंथिनानै होनाय बायदिब्ला प्रमद बर' दैदेननाय बिटिआर सरकारा थारैनो जोबनो गैयै समसिम सोलिबाय थागोन। इउपिपिएल दोलोखौ सोरबाया फोजोबस्रांनो साननाया बियो माब्लाबाबो जाफुंनाय नङा। बिपिएफ दोलोनि गोख्रों माखासे दैदेनगिरिफोरा फैगौ साननैसो समनि गेजेरावनो गुबुन गुबुन राजखान्थि दोलोफोराव जयनिं जानो थांगासिनो दङ। फैगौ लकसभा बिसायख'थियाव बिटिआरनिफ्राय मोननै बियाबावबो इउपिपिएल आरो बिजेपिनि बिजाथिफोरानो देरहाजोबगोन होननानैबो रोखायै बुंथिनानै होनायखौ नुनो मोननाय जादों। बर'नि गिबिसिन आबुं सावथुन आलायारनखौ फैगौ डिसेम्बर दाननिफ्राय नुनो मोनफिनसिगोन। थारैनो बे बाथ्राखौ बुंथिनानै होदों मैया आलायारन सावथुननि मानगोनां बिथोनगिरि जोंदाव बड'सा बिथाङा। मिथिनो मोननाय बायदिब्ला आथिखालाव बिटिआर सरकारनि बानजायनायाव गुबुन गुबुन हाबाफारिनि गेजेरजों बिथांमोनहा थारैनो आलायारन सावथुनखौ थारैनो बिथांमोनहा बोखांफिननांगौनि थाखाय एबा रायजो राजाफोरनि सिगाङाव दिन्थिफिननांगौखौ नोजोर बोनानै बिथांमोनहा गुबुन गुबुन हाबाफारि लानानै आलायारन सावथुनखौ बोखांफिननो नाजाबाय थानायखौ जों बयबो खौरां बिजोंफोरनि गेजेरजों मिथिनो मोनबाय थानाय जादोंमोन। थारैनो बे बाथ्राखौ लानानैनो मैया आलायारन सावथुननि बिथोनगिरि जोंदाव बड'साजों लोगोसे गोबां आलायारन सावथुनजों सोमोन्दो थानाय बिथांमोनहा खौरां बिजोंफोरनि गेजेरजों रोखायै बुंथिनानै होदों दि फैगौ डिसेम्बर दाननि 10 दिसेम्बरावनो बिथांमोनहा आलायारन सावथुनखौ क'क्राझारनि कालचारेल कमप्लेक्सआव गिबि खेबनि थाखाय दिन्थिनाय जागोन। लोगोसे बेबायदिनो उदालगुरि जिल्लायावबो मोनसे प्रिमियार श'नि गेजेरजोंनो दिन्थिनाय जागोन होननानै बुंथिनानै होनायखौ नुनो मोनदों। लोगोसे बिथांमोनहा खौरांगिरिफोरनि गेजेरजों बुंथिनाय बायदिब्ला आथिखालाव जेरैबायदि बर'नि सावथुनफोरखौ गुबुन गुबुन जायगा एबा थावनिफोराव लांनानै दिन्थिहैनाय जायो थिग बेबायदिनो आलायारन सावथुनखौबो रायजो राजाफोरा गुबुन गुबुन जायगायाव लांनानै दिन्थिहैनो हागोन होननानैबो बिथांमोनहा रोखायै बुंथिनानै होदों। लोगोसे आरोबाव बिथांमोनहा खावलायनाय बायदिब्ला जाहाथे बे आलायारन सावथुनखौ रावबो समाजारि बिजोङाव खेबखोमानानै हगारा बेखौनो गुरै खावलायहरबावदों। थारैनो 2024 मायथाइयाव जानो गोनां एमपि बिसायख'थिनि बारहावाया साफ्रोमबो सुबुंफोरनि देहा सोलेराव नांबाय नामा? खालि राजनितियाव गुबुन दोलोखौ नागारनानै गुबुन दोलोआव हाबहैनाय, बबेबा मोनसे दोलोखौ मोजां मोननानै गुबुन दोलोखौ अजद होनाय बायदि बायदि थासारिफोरा सोलिबाय थादों। लोगोसे बेखौ नोजोर बोनानैनो गुबुन गुबुन राजखान्थि दोलोफोराबो गावबागाव राजखान्थि दोलोफोरखौ राफोद खालामनांगौनि थांखिजों बायदि हाबाफारि लाबाय थानायखौबो नुनो मोननाय जादों। जेरावबो आथिखालाव मोनसे मैखोम राजखान्थिफोरनि हाबाफारियानो जाबाय जयनिं हाबाफारि। जाय जयनिं हाबाफारिखौ गुबुन गुबुन राजखान्थि दोलोफ्रा आथिखालाव खालामबाय थानायखौ नुनो मोननाय जादों। नंगौ, बेबायदिनो आथिखालाव बिपिएफ राजखान्थि दोलोआबो गुबुन गुबुन राजखान्थि दोलोनिफ्राय गावसिनि दोलोआव जयनिं जाफैनाय सोद्रोमाफोरखौ बरायनाय एबा जयनिं हाबाफारि खालामनायखौ नुनो मोनबाय थानाय समावनो मैयाबो आरोबाव क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय क'क्राझार बिपिएफनि गाहाय मावख'आव मोनसे स्पेसियेल जयनिं हाबाफारि खालामनायखौ नुनो मोननाय जादों। जेराव मिथिनो मोननाय बायदिब्ला गासै बिजेपि, इउपिपिएल, एआइइउडिएफ आरो गुबुन गुबुन दोलोनिफ्राय 500निबो बांसिन सोद्रोमाफोरा बिपिएफ दोलोआव जयनिं जादों होनना मिथिनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि बे जयनिं हाबाफारियाव गुबैयै आगुनि बिटिसिनि
बारग' लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा खाम्फा बरगयारिजों लोगोसे MCLA आरो BPFनि गोबां दैदेनगिरि बिथांमोनहाबो हाबाफारियाव बाहागो लानायखौ नुनो मोननाय जादोंमोन। मख'नो गोनांदि बे हाबाफारियाव गुबैयै बाहागो लादोंमोन आसामनि बारग' मन्थ्रि प्रमिला रानी ब्रह्म बिथाङाबो। मख'नो गोनांदि बे हाबाफारिनि गेजेरजों BTC-आव फैबाय थानाय समाव BPF राजखान्थि दोलोआनो मैखोमै देरहानो हागोन होनना मिथिनो मोननाय जादों। समाजारि बिजोंनि गेजेरजों न'नि रांखौ बख'नानै जाख्ल'जोबदों होननानै सासे कन्ट्रेक्टर रजनी डेकाखौ माखासे खौरां बिजोंफोरनि गेजेरजों माखासे नंखाय बानसावनायखौ नुनो मोन्दोंमोन। जाय बानसावनायखौ लानानै मैया खौरां बिजोंफोरा बिथांमोननि जायगायाव थांनानै नायहैनायाव नुनो मोनबाय, नाथाय मोनसेबो रां जाख्ल'आखै। अदेबानि नांगौनिख्रुइ बांसिन न'खौ लुनाय जादों होननानैबो बिथांमोनहा खौरांगिरिफोरनि गेजेरजों बुंथिनायखौ नुनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि दाखालि थांनाय साननैसो सिगां आथिखालनि BTRनि मावफुं सोद्रोमा दावबायसा बर'नि बियाबाव थानाय मोनसे गामि जायखौ 3 नं उत्तर सनाजुली गामि होननानै मिथिनाय जायोमोन, बे गामिनिनो सासे नवीन डेका मुंनि न'खौ थारैनो बिथांनि न'खौ माखासे कन्ट्रेक्टरफोरा रां बख'नानै जाख्ल'जोब्बाय होननानै फोरमायनायखौ नुनो मोननाय जादोंमोन। लोगोसे आथिखालनि प्रमद बर' दैदेननाय BTR सरकारखौ मुं सोनो थाखायनो बेबायदि खालामनायखौ नुनो मोननाय जादोंमोन। नंगौ, बेखौ मैया खौरां बिजोंफोरनि माखासे दैदेनगिरिफोरा नायहैनानै नुनो मोनबाय। थारैनो न'आव मोनसेबो रां जाख्ल'नाय जायाखै। लोगोसे बेबायदि जाथायखौ थारैनो न'नि बिगोमाखौ सोरबाफोरा फुस्लायनानै बाथ्रा बुंहोदों होननानैबो खौरां बिजोंफोरनि गेजेरजों रोखायै बुंथिनानै होदों। जायखौ लानानैनो न' बिगोमा बिथाङाबो बेफोरबायदि गोरोन्थिनि थाखाय निमाहा बिनाय जायो होनना बुंथिनानै होनाय जादों। लोगोसे कन्ट्रेक्टर बिथाङाबो खौरां बिजोंफोरनि गेजेरजों बुंथिनानै होनाय बायदिब्ला थारैनो बेबायदि न'नि रांखौ मोनसेबो जाख्ल'नाय जायाखै। अदेबानि एसे मोजां खामानि मावनानै होनायावबो जुदि नंखाय बानसाव जायोबा, नंखाय बदनाम होजायोब्ला बेनिख्रुइ आरो दुखुसिन गैलिया। जाय खौरां बिजोंफोरखौ जोङो मुलुगनि ब्रैथि खुन्थिया महरै गनायनाय जायो, सनमान होनाय जायो, बेनिखायनो बिथांमोनहा जाहाथे नंखाय गुबुंले थासारिखौ जाहाथे खालामा, मोजां एबा थार जाथायफोरखौ जाहाथे खौरां बिजोंफोरनि गेजेरजों सुबुंफोरनो, रायजो राजाफोरनो फोरमायथिनानै होयो, बेखौनो गुरै खावलायहरदों मानगोनां कन्ट्रेक्टर बिथाङाबो। दाबावैनो माखासे साननि उनावनो देबोरगाव ब्लक बियाबनि सिङाव थानाय गुबुन गुबुन BPFनि सोद्रोमा बिथांमोनहा 1000निख्रुइबो बांसिन UPPL दोलोआव जयनिं जानो थांगासिनो दङ। देबोरगाव बियाबाव UPPLआ 90% भट मोनगोन बाथ्राखौ बुंथिनानै होदों देबोरगाव ब्लक कमिटि UPPLनि मानगोनां आफादगिरि बिजित बसुमतारी बिथाङा। मिथिनो मोननाय बायदिब्ला आथिखालाव BTR सरकारखौ दैदेनबाय थानाय UPPL राजखान्थि दोलोआ मोनफ्रोमबो ब्लक कमिटिनि सिङाव गुबुन गुबुन थाखोनि सोद्रोमाफोरखौ लानानै बायदि हाबाफारि लानानै मेल मिटिं खालामबाय थानायखौ नुनो मोनबाय थानाय जादों। जायनि गेजेरजों आथिखालनि BTR सरकारा मावबाय थानाय माखासे खामानिफोरखौ रायजो राजाफोरनो फोरमायथिनाय होनायखौ नुबाय थादों। नंगौ, बेबायदिनो मैयाबो आरोबाव देबोरगाव ब्लक कमिटिनि बानजायनायाव मोनसे हाबाफारिनि गेजेरजों मानगोनां देबोरगाव ब्लक UPPLनि आफादगिरि बिजित बसुमतारीया खौरांगिरिफोरनि गेजेराव बुंथिनानै होनाय बायदिब्ला फैबाय थानाय समाव थाबैनो UPPL राजखान्थि दोलोआव देबोरगाव बियाबनिफ्राय गासै 1000निबो बांसिन गुबुन गुबुन राजखान्थि दोलोफोरनिफ्राय UPPLआव जयनिं जानो थांगासिनो दङ। लोगोसे देबोरगाव बियाबाव UPPL राजखान्थि दोलोआ 90% भट मोनगोना रोखा जाबाय होननानैबो बुंथिदों। बेनि अनगायैबो बिथाङा बुंथिबावनाय बायदिब्ला हाग्रामा महिलारीनि बियाब देबोरगावआव हाग्रामा महिलारीया दासिमबो खेबसेबो मेल मिटिं खालामनो हानाय जायाखै। लोगोसे आरोबाव बिथाङा बुंथिदों दि बिथाङा खोनानाय बायदिब्ला हाग्रामा महिलारीया उल्थापानियाव खेबथाम मिटिं खालामनो थांदोंमोन, नाथाय मानसि रायजो राजाफोर ओंखारैनि जाहोनाव मोनफ्रोमबो मिटिंआ केन्सेल जाबाय थादों होननानैबो बुंथिनानै होबावदों। जायनि थाखाय हाग्रामा महिलारीया दासिमबो गावनिनो बियाबाव खेबसेबो मेल मिटिं खालामनो हायाखै होनना बुंथिदों। जायनि थाखायनो फैबाय थानाय समाव UPPL राजखान्थि दोलोआ देबोरगाव बियाबाव 90%निफ्रायबो बांसिन भट मोनगोन होनना बुंथिनानै होबावदों।